आंनि सनाजों आंनि गय बागानखौ बिराद मोजां एवनो हानायनि थाखाय धन्यबादलै लक्की। पानी कौन पीता है? पानी सिर्फ पौधों के लिए, हम सिर्फ बियर पीते हैं। बेजों एवबाय आरोखि ना नै हाग्राखौ ओरैबायदि मोजां 1.5 केजि थावजोंहाय आङो इदि एवबाय आरोखि ना नै ओरैबायदि मोजां आरोखि ना नै एवनायहाय। ओरैहाय बोसोरनैल' जादों गायनाया, ओरै बिबार बारबाय आरोबाव ओरैबो बारगासिनो दं नै। मैया एवदों आरोखि ना नै 2 बिगा बायदि एवदों आङो बिदिनो 7 घन्टा 6 घन्टायावहाय। बिदिनो हाग्राया बारा गोजौ नङा नालाय एसे मोजाङै एवनो हादों आरोखि ना नै। बेलाय नै बेजोंहाय आरोखि ना बिराद मोजां आरोखि ना नै एवनोहाय, बे मेचिनजों एवनोहाय ओरैबायदि मोजां जायो आरोखि नै थिम दिना बे गया देरोबा बोरमाखौ 20था दोनगोन आरोखि ना आङो, 20था दोनगोन इयावहाय। हायोब्ला 30था दोनबावगोन आङो। ओरै न' लुगोनावहाय आङो थालिर गायबाय आरोखि ना। हिनजाव गैथ'आ नालाय थालिरखौ गायनानै दोनथ'बाय, जेब्ला संसार जागोन अब्लानो बेखौ बुखुजोबनानै न' लुगोन आरोखि ना नै। ओरैहायबो दाखाल दंफां गोबां दानफायबाय, आरोबाव दंबावो नै ओरैबो दानफायबाय, बेखौ बोथ्रोद नांगौ आरोखि ना नै। ओरैबायदि मोजां आरोखि ना बे मेचिनजों एवनायहाय। थिफुला जोब्बाय नै आथिं आंनिया, मा अखौ लंफेना गैया नै। थफ्लाखौ लायनांसिगोन। बै हाग्राया गय माबा औवा गोजामोन आरोखि ना, हाग्रा दङ ओरै दाबसे गय गायनानै दङ, बेखौ गायजोबबावनांगौ आरोखि ना नै। मिनिमाम इयावहाय फुल गय बागान बानायजोबगोन आरोखि ना। बै दंफां सिमाखौ गय बानायजोबगोन आरोखि ना। बैग्रि दङ, बोथ्रोदनो हायाखिसै नालाय ओरैनो दोनबाय आङो। ओरैनो नै बेखौ थालिरखौ फोमोन जाबाय थागोन, फानबाय थागोन आरोखि ना नै ओंखाम रसा नाङोब्ला लागाव। दाखालियाव थालिरनाखौ गायलांनो बावबाय नै। ओरैबायदि मोजां जायो आरोखि ना गय न'आ। मिनिमाम आङो इयावहाय 7 मानसिनि हाजिरानायखौ हारसिं एवबाय आरोखि ना 2.5 घन्टाजोंहाय नै। 2.5 घन्टा 2 घन्टाजोंनो इदि एवबाय आरोखि ना नै। ओरै खनानिफ्रायनो एवबोदों आरोखि ना नै ओरैहाय नै। मोजां आरोखि ना नै। ओरैनो गया दासो देरहांदों आरोखि ना नै। सिगांनि गायनाय बियो गिदिर माखासे बिबार बारबाय, बारा गोबाव गैला। बिराद खस्थ' खालामबाय आरोखि ना आङो, मिनिमाम 5 इयार्स इदि खाथिनि खालामबाय, गायबाय, हालेवबाय, गायबाय, हाग्रा एवबाय, गायबाय, अनेक खाथिनि खालामबाय आरोखि ना। दायो माखासे बिबार बारबाय, माखासे बिबारानो बारथ'वाखै। मिनिमाम 3 इयार्सनि उनावला मोनगोन आरोखि ना, गोबांखौनो मोनगोन आरोखि ना नै। बिराद मोजां गायनाय फुनाय होनबाथाय बरिया इन्ट्रेस्टल' जाखायो आङो, बरियाल' मोनखायो आङो। आरोबाव बेखौ मालाबा टाइम मोनोब्ला बेखौ एवबावनोसै। गाबोन टाइम मोनो ना मोना, गाबोन दाबसे जायगायाव थांनांगौ नायनि, थांनाय जायाबा दसे एवनोसै, नांगौला बेलासि होलांनोसै। थालिरना बेवहायनिखौ फाननानै जाबाय आरोखि ना आङो नै 150, 100, 130नि फाननानै जायो आङो मालभगखौहाय। साहा लोंनो गैयाबाथाय बेखौनो फानफैबाय आरोखि ना।